हिसाबै दिनै दा आं जाय जायगायाव दङ आदै माने आदै हरिहर ब्रह्म जाय बिथाङा खन्थाइ मेथाइ लिरनानै रोजाबनो फोसावनो जोबोर मोजां मोनो हारिनि जाय थुनलाइनि बिहोमानि गेजेराव नागिरनो थाङोब्ला आदै हरिहर ब्रह्मखौबो सासे होननानै जोङो मख'नांगौ जायो बिथांनि खाथियावनो थानानै आं दिनै बिथांनि मेथाइ आरो खन्थाइ बेखौ रायलायनायनि गेजेरजोंनो मोननो हादों ओंखायनो आं बेखौनो नैबेवहाय एसे नोंथांमोननो फोरमायनो सानबाय फैदो जों बिथांनि माबाखौ नायदिनि निदानाव रावबो गैया दुखुआव रावबो सोङा नायगं नायसि हामलाय थेवबो सुंखांनाय खाथियाव रावबो गैया दङब्ला नोंहा लोगो धोर्यनि अनगायै बुहुमाव रावबो गैया खन्थाइनि मुङा दासान नों मालायनि बारियाव हाबना औवा जिंसि दासान नों मालायनि संसाराव हाबना खुलुम खालामनो देहायाव हाबगोन न'खराव खन्थाइनि मुङा जाबाय सिनायथि राजखान्थिया सुबुरुमाखौ खालामनो रोंगौ थुनलाइया सुजुबो सोदोबसिरा राव हारिमु हारिनि सिनायथिखौ खन्थाइनि मुङा जाबाय सान्दुंनि बिदुं बैसोमुथिनि गोरबोआव मानसिनि जोनोम जिब जुनारनि जोनोम एम्फौ एनलानि जोनोम गासैबो रोंनो हायै थावरि हावरि जानानै थाङो
सान्दुं dan बिदुं गैयाब्ला मिथिंगानि फारिलाइ दैमा दैसा बोहैबोयै जालांगोन बिलोमा बिलोमाया बिलोम जानानै थागोन सान्दुं बिदुं गैयाब्ला गासैबो लांगोन